दा आंनि गोदान ब्लग भिडिअखौ आं लाबोलायबाय। दा आङो जयानगराव थांबाय दङ। दा सराइघाट ब्रिज मोनबाय। बे सराइघाट ब्रिज जयानगर सारियालियाव दा जोङो जयानगर सारियालियाव थांबाय दं। दा सराइघाट ब्रिज मोनबाय जोङो। फिसा खामानि दं, बेनि थाखायनो जोङो दा थांबाय दङ। आंजों सासे लोगो दङ, सालायगासिनो दङ। माबायदि मोनदों दिनैथ' बोथोरा एसे मोजां ना? थान्दा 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 बार जानो फैलायबाय। सिटिनि धुला बालाजों बुंफबनाय बार जानांगौ। थांबाय थानोसै। जालुकबारिनि अभार ब्रिज मोनफैबाय। ओमफ्राय सिदा जोङो खानापारा लाइन हान्थिदों। सिटि गेजेरजों हाबलांलायला। सिटि गेजेरजों हाबबा बहुद जाम जायो, भिर। ओंखायनो लकेल खानापारा लाइन थांसै। बे जालुकबारिनि अभार ब्रिज। एसे मोनाबिलि जाबाय नालाय एसे पिकचारा एसे खोमसि खोमसि फैदों। बे लेफ्ट साइडजों ओरै एयारपर्ट थांबाय, VIP लाइन, गवालपारा लाइन थांबाय। बेजों सिदा थांसै शिलं लाइननि खानापारा लाइन। बे गोजौनि ब्रिज मोननाया बियो ओरै गवालपारा लाइन, ओरै भुपेन हाजरिका गुवाहाटी इउनिभारसिटि, बेजों ओरै गाहायजों मोनहैगोन। जों दा एसे सिदा थांबाय थानोसै। आरो जालुकबारिनि अभार ब्रिज बारनानै एसे फैनानैनो राइट साइडजों आसाम इन्जिनियारिं कलेजआ थाङो। बै गारि लाखिनाया बेजों थाङो आसाम इन्जिनियारिं कलेजआ। बेजों सोरबाफोर इन्जिनियारिं आसाम इन्जिनियारिंआव फरायनोबा लाफैनो हागोन बेजों। बे साननैसो बहुद सान्दुं दुंबाय दं, ओंखायनो दहाय जों सानसुआव फैयासै। सान्दुं गोसानि थाखाय मोनाबिलियाव फैनोसै। एसे थान्दा थान्दा बार जाखाथ' ओरै साननानै दा जोङो मोनाबिलियाव फैबाय। सानसुआव अभारद्राय बे साननैसो सान्दुं दुंबाय दंना, बेखायनो जोङो मोनाबिलियावनो थांसै बिदि साननानै ओंखारबोबाय। दा जालुकबारिजों ओरै सिदा फैनाय लामायाबो 4 लाइन जानसै दानिया। दा बेजोंबो खामानि मावगासिनो दङ। जाफ्रामबायानो खावसे साइडजों एसे। बेयाव आरो बाला साला अन्थाइ सन्थाइ गारनानै मावबानो जासिगोनानो। बारा टाइम नांनाय नङा। गामिफोरनियासो एसे गोबाव नाङो। आरो सिटिनि लामा जाहैबायना, मेन हाइवे। ओंखायनो बे जाबाथ' बरिया जासिगोन। दाथ' एसे एला जाम जायोना, बे जाबाथाय बारा जाम जानाय नंला, मोजाङैनो जासिगोन। 1 इयार्सनि उनाव गुवाहाटियाव जाम नुनाय नंला। जाम जानाय नंला। बरागाव मोनफैबाय। बे ससेखौ बरागाव होनो। बेयाव गोदानै अभार ब्रिज लुहांदो, बानायबाय दङ। बारा गोबाव नांनाय नङा बेफोरो। मथा मथि हाइस 1 बोसोर 1.5 बोसोरसोआवनो कमप्लिट जागोन न? 1 इयार 1 बोसोरसोआवनो जागोन। 1 बोसोर 1.5 बोसोर ओरै नांगोन। बेखिनियाव एसे लामाया फिसा जादों नालाय एसे जामबो जानो हागौ। बेयो बरागाव जा मार्केट बेफोरो।
नै गुरसुक मोनफैलायबाय गुरसुक सारियालि बेखिनियाव एसे जाम जागोन बेयावबो बानायगासिनो दं बेयावबो अभारब्रिज खालामबाय दं गुरसुक सारियालियाव गुरसुक सारियालियाव जाम जासोदो एकदम भिर पुरा जाम जादो गुरसुक सारियालि पुलिस पइन्ट ओरै सिदा थांगोन दिपर बिल थांनो हायो VIP ओरै रानि ओंखारहैनो हागोन बहुत भिर जादों थांलाय फैलाय एकदम जाम गुरसुक सारियालियाव दा ओरै जोंनि थांनाया बन्द जाथ'दो ओजोंखौ थांलाय फैलाय होदो दा जों दसे नेथ'नांसिगोन बरिया एबार जों फैनो मोनबाय नैजानि माखाया थाथ'लायनांसिगोन दसे थाथ'नायावनो बहुद गरम मोनदोंमोन दासो सलायफिनबाय नालाय बार नांबाय बरिया मोजां मोनदों गुसु गुसु बार नांसोदो बरिया नांदो एबार ओइ आगोलाव दिपु मोनबा लाखिदो बागे दिपुआव हाबनांगोन ना दा जोङो ISBT मोनफैबाय बेयाव ISBT आव लं नाइट सुपार गोजान गोजानाव थांनाय बासफोरखौ मोनजोबो एकदम गासै बासखौनो मोनो आरो गोजान गोजान थांनाय नाइट सुपार माखाया बे ISBT मजा बासा बे नाइट सुपार दुइताला मस्त गोजौ गोजौ जायोलै दुइताला इयो मस्त गोजौ नै गाहायनिफ्राय हानिफ्राय बेसे गोजौ बासा नै एकदम मस्त गोजौ गोजौ बास थायो बेसे मोजां दा जोङो नै ISBT नि जिङाव मोनसे तेल डिपु दङ बेयाव हाबनो नागिरदों जोङो नों ओरै फारसे सौखैयासै नैजा सोदो होमबालाय बेयाव जोङो ISBT जिङाव दङ आरो बे डिपुआ बेयाव सोना लानोसै एसे नै बालाजि मन्दिर बेयो ISBT नि जिङावनो नैनो गेटआ नैयो बालाजि मन्दिरनि गेट दा जोङो ओरै एकदम मेन लामाजों पुरा गारि जाम जासोगारदों ओमफ्राय जोङो नै साइडजों फैदोंमोन साइडजोंबोसो एखे गति जामानो मेन लामाजोंसो खमायबाय नैजोंसो जाम जालायबाय मेन लामाजोंसो एबार लांदां जाबाय इजासो जाम जाबाय एसे जोंनाव जोंनिजों फिसा जालायबायना लामाया इजाबो फैदोंना गारि उल्थानो जाबायलै दा जोङो लख्रा सारियालि मोनफैलायबायानो एसे आगोलाव लख्रा सारियालिया ओमफ्राय नै नांथाफैलायबाय बेयाव जाम जालायबाय एकदम मेन लामायावथ' पुरा जाम गारियानो गारि पुरा भिर बेजोंबो भिर जाबाय एकदम बिजानो थांनि साइडजोंनो मेन लामाजोंथ' पुरा जामखा साइडजों थांजानाय नंला ओरैनो लादों मेन लामाजोंनो ओंखायथ' ओइलाय मानसिफोर थांनायजों लाखादो ओरैनो जोंबो ग्रोब मेन लामायाव गाखांफिननांसिगोन बे टेम्प'आलाय बोरैलैलाय बेनिफ्राय लांगोन टेम्प' बासजों खम मोनाखै या लागाव एबार लासै लासै थांनांसिगोन उपाय गैया
गारियानो गारि नै बेनो जाबाय लख्रा सारियालि ओमफ्राय जों सिदा थांगोन नुबाय बासआ बेसेबां गोजौ जों बेसेबां गाहायाव थायो साखाया बेखिनियाव दङ बेसेबां गोजौ बास बाप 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 लख्रा सारियालि खुला जोङो 6टासोआव ओंखारबोदोंमोन 6टासोआव ओंखारबोनानै फैयै दा बाजिबाय 7ता ग्रोब जाबाय 1 घन्टायानो लाबाय जोङो बिजाबोदि इमान जाम जायो सारियालियाव बहुद जाम जायो गारि माखाया ओरै जाहैबाय गुसुआवबो जादों आरो लख्रायावबो जालायबाय खेलाया बेयावनो जायोमोन दा जोङो मोनफैलायबाय बेखिनिखौ होनो बशिष्ट सारियालि बेखिनियानो जाहैबाय बशिष्ट सारियालि जोङो जयानगराव नै बशिष्ट सारियालि मोनबाय बशिष्ट सारियालि इजा थांबाबो जयानगरखौ मोनो जों इजा हाबलायला बशिष्ट सारियालिनिफ्राय एसे आगोल थांबावनानै लेफ्ट साइडजों लामा हाबनाय दं बेजों थांबाथाय डाइरेक्ट जोङो जयानगर मोनहैगोन मानसि माखाया एकदम गारि नेगासिनोलै मा भिडथ' मानसिफोरा दानखेलायबाय जों लामाखौ फिसा लामाजों फैलायबाय ओरै मेन लामाजों अभारद्राय थुला ओंखायनो नै साइडजों दानना फैबाय नै दा जों सिदा थांलायबाय सिदा थांबाय थानोसै जयानगर मोनबायानो भिलेज मार्केट दा जों नै जयानगर सारियालिखौ मोनफैबाय बेयाव लाखिनो हाया खोमा ओइ आगोलथ' दा जोङो नै सिदा माने जोङो सारियालिनिफ्राय बाइकखौ बबेबा लाखिनोसै जयानगर सारियालि लकेसन होनाय बहुत नायनिथ' ओइ बबेबा साइडआव लाखिदो सिदाखौ दोननो मोननाय नङा हयजान दोनैनोथ' एसे आगोलाव नै थाबायगासिनो दं बियो जयानगर सारियालि ओमफ्राय दा जोङो मोनसे दखानाव हाबैयानदो जोंनि फैनायनि खामानियानो जाबाय मोनसे मबाइल फाहामनो होदो दा इ मबाइल फाहामनो होनाया मबाइला रेडि जाबाय हामबाय दा बेखौनो लांनो फैदो जोङो जोंनि खामानिया बेनोमोन ओमफ्राय जों दा दखानाव थांगासिनो दङ बाइकखौ जों बै ससेयाव दोनबोबाय पार्किं खालामनानै ओमफ्राय दा जोङो थाबायनानै थांगासिनो दं ओइ आगोलाव दा जोङो थाबायबाय दं थाबायगासिनो दं दा अनजानि मबाइल स्ट'र बेनो दखाना दा जों इयाव हाबहैनोसै मबाइलखौ फाहामनो होनायखौ लायनोसै दा नै जों मबाइलखौ लाबाय मबाइला अके जाबाय
চাই লৈছে না পইচাটো না ঠিক আছে ন দে চব थांसै दा जों थांनोसै मबाइल दखाना नायनोमोन दा जोङो मबाइलखौ लानानै ओंखारबोबाय ओमफ्राय जों माबा मोनसे जाना लानोसै ओइ जाथावबागे कनानियाव जाहैनोसै बेसेबा जाम बैयावनो जाहैनोसै खोमा ना माबा मोनसे अह नङा इजा बारनो हायो टेनसन गैया बारनो हायो दा जोङो जि खामानियाव फैदोंमोन जोंना खामानिया कमप्लिट जाबाय खामानिया जोंना जादों मबाइल फाहामनो होनायमोन दा इ मबाइल फाहामनाया जोंना दिनै मोनबाय ओमफ्राय जोङो दा मोनसे रेस्टुरेन्टआव हाबदों बेयाव जों माबा मोनसे जाना लानोसै ओमफ्राय जोंबो थांनोसै नङाबा लामायाबो जाम जागोन एसे हर जालांबावगोन बेखिनियावनो आंनि ब्लग भिडिअखौ फोजोबनोसै बाय बाय बाय